खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। दिनैनि गिबिसिन खौरां जाहैबाय बाबा रामदेवनिफ्राय। बाबा रामदेवा मैयाहाय गावसोरनि मुलि कर'ना भाइरासनि मुलि कर'निलखौ लन्च खालामनो नागिरदोंमोन, नाथाय बे मुलिखौ लन्च खालामनो मोनथ'नाय नंलिया, मानोना बे मुलिखौ जोंनि भारत सरकारा बन्द खालामथ'नाय जाबाय। बे मुलिखौ आरोबाव नायबिजिरबावगोन, बेनि उनावसो बे मुलिखौ एप्रुभेल खालामनाय जागोन। बिथां रामदेवाथ' बुंना लादोंमोन गावनि बे मुलिजों 100% कर'ना भाइरासआ हामगोन होननानै, नाथाय मानि थाखाय भारत सरकारा बेखौ बन्द खालामफिनखो बेखौ दासिमबो रोखा मिथिथ'नाय जायाखै। बन्द खालामथाराखै, उनाव मोनफिननोबो हागौ आरोना, दा बेखौ ट्राइ नायगासिनो दं। अब्ला जों गुबुन मोनसे खौराङाव फैलायनोसैलाय। गुबुन मोनसे खौरां जाहैबाय SBI निफ्राय। SBI आव गासै 326टा पस्ट ओंखारदों। सिनियर एक्जिकिउटिभ आरो एक्जिकिउटिभ बे मोननै पस्ट ओंखारदों। बेहाय गासै 326 सुबुं लागोन। दा बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो गोसो दंब्ला www.sbi.co.in आव थांनानै एप्लाइ खालामनो हागोन। नोंथांमोना आङो स्क्रिनाव लिरना होगासिनो दं, नैबे वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। भाग्य दंब्ला नोंथांमोना बे साख्रिखौ मोननोबो हागौ, एप्लाइ खालामबानो जाबाय। अब्ला जों गुबुन मोनसे खौराङाव फैलायनोसैलाय। गुबुन मोनसे खौराङानो जाहैबाय दिल्लीनिफ्राय। राजेन्द्र सिं होननाय सासे CBI कर्टआव खामानि मावग्राया कर्टनि सिङावनो सासे आइजोखौ जिनाहारि खालामदों। दा बे आइजोआ जिनाहारि खालामजाखांनायनि उनाव पुलिसनो केस होबाय आरो बे राजेन्द्र सिंखौ पुलिसफोरा हमनाय जाबाय। जोंनि बे भारत हादराव जिनाहारिल' जागासिनो दं। मा जादों आं बेखौ दासिमबो हमनो हायाखै। सानफ्रामबो मोनसे नङा मोनसे ओरैबायदि। अब्ला जों गुबुन मोनसे खौराङाव फैलायनोसैलाय। गुबुन मोनसे खौराङानो जाहैबाय जोंनि बे आसामनिफ्राय। जोंनि बे आसामाव धेमाजि, लखिमपुर, शिबसागर बेफोर जायगायाव दैबाना जागासिनो दं, आरो बेबायदिनो अखा हाबाय थायोब्ला जोंनि बे आसामाव गोबां जायगायावनो दैबानाबो जानो हागौ होननानै फोरमायदों। जोंनि बे BTR आवबोथ' दैबानाया जाखायो। चिरां डिस्ट्रिक्टआव थांनाय बोसोराव चिरां डिस्ट्रिक्टआव ओरैबायदि दैबाना जादोंमोन, नङा होमबा लोगोफोर? दा बे बोसोरावबो चिरां डिस्ट्रिक्टआव बेबायदि दैबाना जानो हागौ। दा जियानो जादोला, गुवाहाटियाव सासे आइजोआ गंसे गेलामाल दखानाव नोगोद 50,000 रां खावनानै लांदों। गेलामाल दखानिया बाहेरायाव थांनाय समावनो बे आइजोआ दखानाव हाबनानै गेलामाल दखाननिफ्राय नोगोद 50,000 रांखौ लानानै फैदोंमोन, नाथाय बेखौ CC केमेरायाव नुनाय जायो आरो बे हिन्जाव मानसिखौ हमनाय जाबाय। CC केमेरा गैयामोनब्ला बे गेलामाल दखानिया गावनि 50,000 रांखौ मोनफिननाय नंलामोन, नङा होमबा लोगोफोर? CC केमेरा थानायखायसो खारग'बाय। दा बेखायनो गेदेर गेदेर दखानफोराव CC केमेराखौ नांथारगौ। नोंथांमोन, दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेलनि आइकनखौबो सेरनानै गालां। अब्लासो आंनि गोदान भिडिअफोरा नोंथांमोननिसिम थाबैनो नटिफिकेसनाव सहैगोन। बाय बाय।